गिबियाव आं नोंथांखौ आंनि नेचार पाब्लिकेसनाव बरायनानै लाग्रोबाय। दा बेखिनि समावहाय नोंथांनाव आं माखासे गोबांथार सोंलांनो नागिरदों। मानगोनां बिनय दैमारि सार नोंथां, दा नोंथांनिसिम गिबियावनो सोंथिया जादों नोंथांनि जोनोम जायगा आरो दानि थं बेखौ आं मिथिनो लुबैदों। आंनि जोनोम जायगाया जाहैबाय फुरानि गामिया गयबारिमोन, दाबो आं ओरै साहाल' एसे खारबोनाय जादों। बेखौबो जों गयबारि होननानै बुङो आरो। गामिया एखेयानो? गामिया एखेयानो। औ। दा नोंथाङा बर' मेथाइ मुलुगाव गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो जोबोद गोख्रोङै खुगा मेथाइ खननायाव दावगागासिनो दङ आरो दावगालांबाय थागोनखौ आं आसा खालामदों। दा बिनिनो नोंथांनि मेथाइ खननायनि जागायजेननाय, माबोरै नोंथाङा बर' मेथाइ मुलुगाव, खुगा थुनलाइ मुलुगाव बा खुगा मेथाइ मुलुगाव माबोरैहाय आगान होफैजेननाय, बेनिफ्राय नोंथांखौ फंनैसो खोथा मिथिनो लुबैदों। बेथ' बाब गोदोनिफ्राय खनबोनाय बाथ्रा हिसाबै माखासे मालायनिफ्रायबो जों खुगाजों खुगा बे रेडिअ'फोरनिफ्राय एसे माखासे गोगोम खोनाबोनाय जादोंमोन खनजेननाय बाथ्राखौ। बेनिफ्राय आं बेखौ एसे सेंग्रा समनिफ्रायनो इन्टारेस्ट दंखायोमोन। गान खननायनि मोनसे एसे राब दंमोन आंनाव। बिदिनो गान बाजोना फांसन बेखौ नायग्रा हुदा दंमोन। बेनिफ्राय आं लासैनो हारसिंनो लिरै लिरनानै माने गनाय जायोना जाया आइ आफाफोरजों बिदि खालामनानै जथायना दोननानै खनजेनोमोन आरो मा ओरैनो मिथिं दावथिं बा फांसनफ्राव, फिसा फिसौ फांसनफ्राव। दा बिदियाव आंखौ बयबो गोबां मेथाइ खननायाव गारामा एबा मेथाइनि टनखौ मोजां मोननानै रंजाखांनायमोन। आरो रंजाखांनायखाय आरो आं बिनिफ्राय साबसिन आरो साबसिन बानायनो सेस्था खालामै खालामै आङो दा खुगा मेथाइनि महर मेथाइ हिसाबै बानायनो हानाय जादों आरो थारमाने। आदसा, गोजोननाय थाबाय। दा बिनिनो नोंथांनियाव रेकर्डिं खालामजेननाय मेथाइनि मुङा गोसोआव दं नामा? औ दङ। खालामजेननाय रेकर्डिंआ गोसोआव दं। औ। बे रेकर्डिंनि माबाया केसेटनि नामा जाबाय जोंना थावख्रिमोन। थावख्रि। औ, बेखौ फरायसा आफादा बानायनाय जादोंमोन। दानिया नोंथांनि बे मेथाइ खननायाव नोंथांखौ फोरोंग्रा सोरबा खुगा मेथाइनि गुरु, फोरोंग्रा गुरु दंमोन नामा नोंथांखौ गोहोम खोख्लैनाय? गैनाया गैयामोन। जायखिया जोङो बै जोंहा मा होनोमोनलाय गोदोनि बे खनगिरिया नीलेश्वर ब्रह्मनि देंखो, माखासे बिनि देंखोखौ खोनायै बिथांनि माखासे खुगा मेथाइनि थंखौ खोनानानै आंबो एसे गोसोआव लानानै थुलुंगानानै माने खनलांनाय जादों। माखासे खुगा मेथाइखौ आं बिथांनि माखासे थंजों खनदों आरो माखासे खुगा मेथाइखौ आङो आंनि निजा सुरजों खननाय जादों। गोजोननाय थाबाय। दा आथिखालसिम नोंथाङा अनुमान, एक्जाक्ट नङाबाबो अनुमान, बेसेबांसो मेथाइफोरा खनजाखो आथिखालसिम? आथिखालाव आंनिया खनजानाया गोबां जाबाय, आं सानख'नो हायि मोनबाय। बाथ्रा आं दा 80-90 थाखोसिमल' रेकर्डिंखौ खिन्थानाय जाबाय आरो मा। दा बिनि अनगायाव मोनसे खोथा सोंनो सानदों, खुगा मेथाइनि अनगायैबो रमान्टिक बा गुबुन गुबुन थाखोनि नोंथाङा मेथाइ खनदों नामा? औ, आं खुगा मेथाइनि बादैबो नेसनेलिस्ट माखासे हारि जौगाथाय आरो गोदान मेथाइ बेफोरखौबो रोजाबनाय जाबोदोंमोन। आदसा, गोजोननाय थाबाय। दा बे फैगौ बोथोराव बा उननि समफोराव बैसागु बोथोर फैगौ बा गुबुन गुबुन रंजानाय सान फैगौ, दा बे रंजानाय सानफोरजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा बैफोराव गोदान मेथाइ खननो बा दिहुननो नोंथाङा थागथियारि दङ नामा? औ, दासिम आं दङ, लिरगासिनोबो दं आरो बानायगोन। बैसागुआवनो मोनसे दोंनैसो केसेट बानायनानै आङो हगारगोन। बायजाया दा बादियाव बानायब्लाबो, थेवबो बै गोजौ अनलाइनाव हगारनो थाखाय आं लिरनानै दोननाय जाथ'दों। उननि समाव खननो थाखाय नोंथाङा थागथियारि दङ? थियारि दं। दा मेथाइ खननायनि उद्दिस'आ मामोन नोंथांनि? आंनि मेथाइ खननायनि उद्दिस'आ जाहैबाय आंनि बै हारि आरो माहारिनि थाखाय माने जोंनि रायजो राजा आइ आफाफोर जाहाथे खौसेथि थाथों, थांखिजों जाहाथे दावगालांथों। आरो जोङो दा जिबायदि दारायबोदोंमोन माबा बड'लेण्ड, रमान स्क्रिप्टआबो जाबोदों। बड'लेण्डनि थाखाय खौसेथिया जाहाथे सुबुङा, जोंना बर' माहारिया खौसेथि जाथों होननानै थुलुंगाथों होननानै आं मेथाइखौ एखमबा एखमबा हारिनि खननाय जाबोदों। हारि फोजाखांनाय थांखिजों नोंथाङा खनबोदों। नंगौ नोंथां। दा मोनसे खोथा सोंबावनो नागिरदों नोंथांनाव, नोंथांनि मेथाइ खननायाव आथिखालाव सोरनिबा गाज्रि गोहोम बा गोहोम खोख्लैबाय नामा?
हमनानै ला नोंथांजों एखे गारांसे देंखो रोजाबो दा बिथां नयन बरगयारिया। दा बे नयन बरगयारि ओंखारबोनायाव नोंथांनि मेथाइ मुलुगाव नोंथांनाव माबाफोर गोहोम खोख्लैबाय नामा? दा जोङो खोनानो मोन्दों बायजोआव गोबांथार सुबुंफोरा बुंनो आखायाव लादों जे नयन बरगयारि बिथां फैनायाव जोंना बिनय दैमारि सार बिथाङा जोदोब्बाय नामा? दा बिनि सायाव नोंथाङा माबा मोनसे बुङो? आंखौथ' बियो जोंहा नयना औ बिफासो लोङो, औ माने आंनो माखासे खुगा मेथाइनि माबाखौ फोरोंनाय जादोंमोन। नाथाय दा बे रोजाबबोनाया खुगा मेथाइआव गोग्लैया, गोग्लैया जकिंआवसो जकि गोग्लैयो। दा खुगा मेथाइनि दङा आलादा, ओमफ्राय गारामाया बेना एखे आंजों। औ बिफा लेंदों आरो फारसे आंबो आंनि गारामाखौ फोरोंनो थाखाय इस्सा दं बेखौ खुगा मेथाइजों। ओमफ्राय बिनि गारामा आंनि बादि जानायाव आंहा माबा मोनसे खहा जायाखै, जायाखै। मोजांसो मोनदों आं, जाहाथे औ सासे सिथु थालांनाय बायदि। दा गोजोननाय थाबाय। औ दा बिनिफ्राय नोंथांखौ आङो मिथिनाय बादिब्ला आरो नुबायबो, सिगांनिफ्रायनो नुबोदोंबो, दा गोजामानो जा गोदानानो जा माखासे नोंथाङा गोबां सावथुन आरो एलबामफोराव फाव खालामबोदों। दा मोनबेसेसो अनुमानाव आरो मा सावथुन एबा एलबामफोराव नोंथाङा फाव खालामदोंमोन, एसे बुंनो हागोन नामा दा? बेखौ अबसे गोसोआव गैया, आं मोनथामसोल' फिल्मनि फिसा फिसा फाव लादोंबाबो बुंनो हागोन। मोनसे माबाया जाहैबाय बरनदोंमोन बेखौ क'क्राझारनिफ्राय दावहा होननाय बर' भिडिअ फिल्म, आरो मोनसेया जोंनि रनसाय टाउननिफ्रायनो समाय बेखौ बरनदोंमोन, आरो होमब्ला बेवहाय फिसा फिसा आङो माखासे फाव देखायदों। आरो एलबामाव आं मोननाय हिसाबै मोननैसोल' गोसोआव दं। आं दाख्लै क'क्राझाराव बाजै दुरलाइ बेवहाय माबानाय जादों। दा नोंथाङा सावथुन मुलुगाव ओंखारनायाव माबादि थुलुंगानाय मोन्दोंमोन? सावथुन मुलुगाव ओंखारनायाव आं ओरैबायदि थुलुंगानाय मोन्दोंमोन, जाहाथे रल बाय रल गावनि रलखौ जाहाथे दिन्थिनानै मोजां जायोब्ला आङो माने इन्टारेस्ट मोनदोंमोन, आरो जायाखैब्लाथ' आरो मोजां मोना। एसे ओरैबायदि खालामबाबो साबसिन जागौमोन नामा, एक्ट खालामनो इन्टारेस्ट मोनोमोन आरो। इन्टारेस्ट मोन्दोंमोन। औ दा जों नुदों नोंथाङा खुगा मेथाइआव गोग्गोम आखा फाखा। दा बे आखा फाखाया नोंथांनावल' दङ। दा बिनि सायाव नोंथाङा जुदि इयुन जोलैखौबो नोंथांबादि जाजानो लुबैयोना लुबैया, आरो नोंथाङा लुबैयोब्ला नोंथांनिफ्राय माबाफोर बुंनो गोनां दं नामा? सोरबाया जुदि नोंथांनि सायाव बा नोंथांनिफ्राय गोबांथार बे खुगा मेथाइ बा मेथाइ खननायनि माखासे फाव फेसन आखल आखु गियानफोरखौ नोंथांनिफ्राय सोलोंनो गोसो दङबा नोंथाङा मा खालामनो सानो? दा जोंहा इयुन जोलै जायफोरा खुगा मेथाइ खननो गोसो दं, बिथांमोना आंनाव फैनानै माखासे खुगा मेथाइनि खायदा बायदा लिरनाय, सुर माबोरै जागायजेनो, माबायदि लिरनांगौ, बर'नि माखासे बाथ्रा भाव हाबनानै थायो खुगा मेथाइआव, आं बेखौ लिरनाय हुदा एबा खननाय हुदाखौ फोरोंहरगोन। आरो जाहाथे इयुन जोलैनि थाखाय बिथांमोनहाबो खुगा मेथाइजों लोब्बा लाखिनानै मुलुगाव जाहाथे नामजादा जायो। आरो हारियाव आरो गोबांथार खुगा मेथाइ खनगिरिफोर आरो जोनोम मोनबावो जाहाथे। बिनि थाखाय नोंथाङा बेखौ उननि समाव सोरबाफोर गोसो दंबा बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय नोंथाङा राजि थागथियारि दङ। दा साबायखर थाबाय नोंथांनिसिम। दा बेखिनियानोमोन। आंजों लोगोसे नेचार पाब्लिकेसनाव नोंथाङा बेबायदि इन्टारभिउ लाजानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।